खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दिनै आसामनि थामथि खोलोब लकसभा बिसायख'थिनि भट होनाय सान। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। हाग्रामा महिलारिखौ इउपिपिएल दोलोनि सुबुंफ्रा बुनो होसोदों बुंनाय बाथ्राफोरा गासैबो नंखाय बुंदों राजु नार्जारी। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि जितेन बसुमतारिनि बिफा सुबेसर कसारिनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु फोरमायदों। खमैब्लाबो 2 लाखनिबो गोबां भट मोननानै देरहासार जागोन बुंदों जयन्त बसुमतारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै आसामाव थामथि खोलोब लकसभा बिसायख'थिनि भट होनाय सान। आसामजों लोगोसे मोन 12 रायजो बिहार, गवा, गुजरात, कर्नाटक, सोनाब बंग, महाराष्ट्र आरो गुबुन माखासे रायजोआव दिनै भट होनाय सान। आसामावबो दिनै क'क्राझार, धुबुरी, बरपेटा आरो गुवाहाटी बे मोनब्रै लकसभा बियाबाव भट होनाया सोलिगासिनो दङ। दिनैनि दिनाव जायफोर जिल्लाफोराव भट होनाया जागोन बे जिल्लाफोराव स्कुल कलेजजों लोगोसेनो गासै सोरखारि आरो बेसरखारि मावख'फोरखौ बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि दिनै आसामनि थामथि खोलोबनि क'क्राझार लकसभा समष्टियाव गणतन्त्रनि साफा नोगोरारि हिसाबै गंफ्रोमबो भट मिरुआव गावबा गावनि बेसेन गोसा भट होनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो क'क्राझार लकसभानि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारियाबो फुंनि समावनो चिरां जिल्लानि सिडली चिरां जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय 350 नं थांगाबारि गुदि फरायसालिनि भट मिरुआव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। बेबायदिनो क'क्राझार लकसभा समष्टिनि कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारियाबो गावनि बेसेन गोसा भटखौ कात्रिगासा गुदि फरायसालिनि भट मिरुआव होयो। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय आवजारगुरि गामियाव आदार नागिरनानै हाग्रा ओनसोलनिफ्राय सुबुं थानाय ओनसोलाव आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा सासे सुबुंखौ जिउ फोजोबनायजों लोगोसेनो गुबुन सासेखौ गोब्राबै जखम खालामलाङो। जाथायनि बागै मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हरनि समाव न' साखाथियावनो थालिर जाफैनाय हाग्रानि मैदेरखौ बिहाव आरो बिजामादै सानैबो होहरनो नाजानायावनो मैदेरा उल्था फारसे होसो बोफिननानै बिजामादै दानिराम नार्जारिखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबो आरो बिहाव सुनिल बसुमतारिखौबो गोब्राबै जखम खालामलाङो। गोब्राब जखम खालामजानाय सुनिल बसुमतारिखौ दासान्दि गुवाहाटीनि नारायण मेडिकेलाव फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जायो। दुखुनांथाव बाथ्रादि सासे 38 बोसोर बैसोनि दानिराम नार्जारिया हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों गावनि बिसि भबानी बसुमतारि आरो सानै फिसाजो रश्मि बसुमतारि आरो खुसि बसुमतारिखौ बे बुहुमनिफ्राय नागारनानै थांनो गोनां जायो। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो समखिखांनाय सोमजिदों। मानोना हाग्रानि मैदेरफोरा भारत भुटान सिमना साखाथि ओनसोल बगाजुलि, गुवाबारि, नागापुर बेफोरबायदि जायगायाव सम सम सुबुंनि जिउ खहा खालामगासिनो थानायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। खुंथाय गोहोनि सोरखार आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो ओनसोलनि रायजोफ्रा सिगांनिफ्रायनो खावलायबोदोंमोन। हाग्रामा महिलारिखौ इउपिपिएल दोलोनि सुबुंफ्रा बुनो होसोदों बुंनाय बाथ्राफोरा गासैबो नंखाय। बे बाथ्राखौ बुंदों राजु नार्जारिया। हाग्रामा महिलारिनि मुंखौ खोनाब्लानो बयबो गियो बेखौ बुंनो हानाय रावहाबो साहस गैया। हाग्रामा महिलारिखौ इउपिपिएल दोलोनि सुबुंफ्रा बुनो होसोदों बुंनाय रावफोरा गासैबो नंखाय। बेयो गासैबो बिपिएफ दोलोनि नाटकसो होननानै रोखायै खेंफोरथि होयो इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि जितेन बसुमतारिनि बिफा सुबेसर कसारिनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। 1 नं सामुखा गामिनि थागिबि रुंसारि सुबेसर कसारि बिथाङा थांनाय 6 मे खालाराव रुंसारि जालाङो। थैनाय समसिम बिथाङा सासे हारि आरो समाजखौ अरायबो सिबिनानै मोजां मोनग्रा हारि अनफावरिमोन। केलमाटी गेजेर फरायसालियाव लोगो फोरोंगिरि हाबा मावनायनि अनगायैबो बाहाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबानबो रुजुनबोदोंमोन।
बिथांनि रुंसारि जानायाव हारि आरो सुबुं समाजाव सुख'हायै खहा जालांबाय। एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गसाइगाव दतमा आरो पर्बतजरा एलएसिनि गुबुन गुबुन भट मिरुफोराव दावबायनायजों लोगोसे नायगिदिंदों। बेजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव मोनबो राजखान्थि हानजाफोरजों फेक्टर जानाय नङा, 70% गोबां भट लानानै देरहासार जागोना रोखा होननानै फोरमायदों एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।